저거 좀 상남성 자자부. 저것도 마 상남스레 좀 새로운 상남성이야. 자이 자치 비로디 자이 자치 드로히. 자이 그리분들이 만에 미래카 추tur 내 그리분들 추tur 보고 시간 흑탄지마고 오빠 셉셉이 릴레이스 하고 무지금 들에. 매번 뭐디야 맞니 비카가 오네 맞니 주카 맞니 오빠 셉셉 무지금. 이비요 만드는 사고 좀 이비 주시는 거래를 말하고 있는 굴럼바이. 트라이벌 벨스 앤 록스미 자이 트라이벌 벨스 앤 록스미 아요 non tribal 아닌 친구라는 친구만에 어버이도 어버이도 보고하는 트라이벌 벨 블록 배 인수만데 जोङो गोबां समाव जोङो आन्दलन खालामबोदों जों सरकारखौ नारसिनबोदों दा जोङो 2009निफ्रायनो जों बेल ब्लकआव इसेबां इलिगेल इनक्लुजार दं बेखौ होखारनांगौ होननानै जोङो दाबि खालामबोदों मानोना बेयाव रोखा रोखा लिरनाय दंखायो आसाम लेन्ड रेगुलेसन एक्ट माने 1886 नि एमेन्डमेन्ट जानाय 1947 आव बेयाव दा बेबायदिब्ला बे 1947 आव जायखि जोंनो गोहो होदों चैप्टार 10 खौ दानानै होदों बे चैप्टार 10 दानाय समाव ट्राइबेल बेल्टआव इसेबां इलिगेल हाबनानै दङ बेफोरखौ माने होखारजोबनांगौ बे क्लज दङ थानो मोना जे समाव बेल्टआव दादों बे समनिफ्राय दा बे हिसाबै जों दिनै नुबाय ट्राइबेल बेल्टआव प्रथम दाजेनदों 1947 नि 5 डिसेम्बर 1947 नि 5 डिसेम्बरनिफ्राय जा हाबदों बेखौ जेराव दाजेनदों बेल्ट ब्लक बे जायगायाव बिसोरखौ दोननो मोना होखारनांगौ आरो बिनि उनाव माखासे समाव दाबावदों 1986 आव दादों 1985 आव दादों 1996 आव दादों बेफोरबायदि पिरियडिकेलि दानाय जादों बेफोर समाव जायफ्रा हाबनानै थाफैदों बिसोरखौ होखारनांगौ दा बे दाबिखौ जोङो आन्दलन खालामनायनि उनाव जों आरोबाव जों भारत सरकारनोबो जोङो मेम'रेन्डाम हैदों नरेन्द्र मदिनि अफिसाव जों थांनानै मेम'रेन्डाम हैदों दा नरेन्द्र मदिनि अफिसाव 2014 आव जोंनो मोनसे लेटार हरदोंमोन जे माने आसाम गभर्नमेन्टखौ इन्सट्राक्सन होनानै जिबां माने ट्राइबेल बेल्ट दं बे बेल्टआव हाबनानै थानाय अना ट्राइबेलफोरखौ नन प्रटेक्टेड क्लासनि मानसि बिसोरखौ होखारजोबनांगौ आरो ट्राइबेलनि हाखौ माने ट्राइबेलफोरनो गथायना होफिननांगौ बिदि मोनसे अर्डार नरेन्द्र मदिया हरदोंमोन दा जों बेखौ आसाम गभर्नमेन्टजों गोबां सावरायदों खिन्थु आसाम गभर्नमेन्टआ ओरैनो खोथा बायदों बे समाव सर्बानन्द सन'वाल चिफ मिनिस्टार साननाय समावबो बिथांमोना जोङो लेटार हरदों जे बेखौ एक्सन लानांगौ होननानै डिसिफोरनोबो बिदि हरदोंमोन खिन्थु बे रोखोम खोब एफेक्टिभ जायाखै जेबो एक्सन जायाखै थाङै थुङै गभर्नमेन्ट साइडनिफ्राय खुनु जेबो माने बेबस्था लानाय जों नुनो मोनाखै बे बेवहाय इलिगेल इनक्लुजारखौ होखारनांगौ होननाय आरो बिनि उनाव आरोबाव 2019 आव माने प्रद्युत बरा होननाय सासे माने सोद्रोमाया ट्राइबेल बेल्टआवहाय होखारनांगौ होननानै बे हाइकर्टआव मोनसे केस होदोंमोन पिएल केस दा बे पिएल केस होनायनि रिजाल्ट बादियै हाइकर्टआबो अर्डार होदों जे बेल्टआवहाय जेसेबां इलिगेल हाबनानै दं बेखौ होखारजोबनांगौ होननानै खिन्थु दिनैसिमबो होखारनाय जायाखै दा जोङो जावले जावले जोङो बुंबाय थादों जों अनेक बार लेखा हरबाय जे दिनै बिटिसि एरियायाव 4 लाखसोनि जुख' ट्राइबेलनि हाफोर दङ जेराव एखेबारे इलिगेल भाबैनो हाखौ सेनानै लानानै दङ आरो जि हाफोरखौ सेनानै लादों बे हाफोरा गासिबो फाट्टादारिजोब हा बिगोमा गोनांजोब दा बेफोरो 4 लाखसोनि जख' जागोन आरो बिनि बायदिबो माखासे दङ फाट्टादारि नङै माखासे खासाफोर दं गभर्नमेन्ट हाफोर दं ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सिङाव थानाय माने रिभारेल एरियाफोर दङ दा बेफोर एरियाफ्रावबो गोबां बिदिनो इलिगेल भाबै हाबनानै थानाय दं दा बेखौ होखारनांगौ होस्रांनांगौ जों बाथ्राखौ जोङो बुंबाय थादों दाबि खालामबाय थादों जों प्रत्येक जिल्ला माने जिल्ला बेंगिरिफोरनो जों मेम'रेन्डाम होदों खिन्थु जिल्ला बेंगिरिफ्रा जों डिसिखौ सरि बिटिसिखौ माने बुंहरनाय जायो बिटिसिनिफ्रायबो खुनु इनिसियेटिभ लानाय जायाखै जोङो थांनाय बादि जादों सरकार हाग्रामा दैदेननाय सरकार बे समावबो जोङो जों गोबां माने रायलायबाय थादों बिसोरजोंबो बिसोरनो मेम'रेन्डाम होदोंमोन खिन्थु मोनसेल' माबाखौ बिथांमोनहा जोंनो माने मावनानै होनो थाखाय आवगायदोंमोन बे जाबाय मौजाबारि केस बे चिरां डिस्ट्रिक्टनि मौजाबारिया जाहैबाय बे माने 1947 आव दानाय ट्राइबेल बेल्ट बे सिडली ट्राइबेल बेल्ट 1947 नि 5 डिसेम्बर दानाय दा उथे 1947 नि 5 डिसेम्बरनि उनाव बे जायगायाव रावबो थानो मोना जों नुबाय बे जायगायाव एखेबारे गासिबो माने गामिनि मानसियानो गैलिया गासिबो थांजोब्बाय दस्रा जायगायाव खारनानै थाहैबाय
दा गुबुन हारिया बेखौ माने दखल खालामना लाबाय आरो फारसेथिं बे जायगानि मानसिया हानि पाट्टाथ' बिसोरनावसो दङ गासिबो दा गथिखे बिसोरो हानि गासिबां खाजोना बोसोरै बोसोरै होबाय थायो खिन्थु बिसोरो मावनानै जायो बे हायाव बिसोरो आवग्रिनानै लायो दा बेबायदि दा बेखायनो जों बेखौ इमिडियेट होखारनांगौ होननानै जोङो बुंबायदोंमोन दा बिटिसिआ होखारनो मोनसे प्रसेस खालामदोंमोन इभेन माने जिल्ला माने मेजिस्ट्रेट डिसिनि आन्दाराव थायो चिराङाव दा बेखौ दायथ' लानानै बिथाङाबो माने मोनसे इनकुवारि खालामदोंमोन इनकुवारि खालामनानै बेखौ माने एनफर्समेन्ट जादों होननानै बिथाङा लिरनो हादों आरो बेनि होखारनाय बेब'स्थाया जिथु माने पावारा माबानि आखायावसो बिटिसिनि आखायावसो बिटिसिआ बेखौ मावना होनांगौ होननानै बिटिसिआव लिरना हरदों दा बे फाइला गिदिं गिदिं गिदिंनानै थाबाय नै गोदान सरकार फैबाय प्रमद बर'नि दा प्रमद बर' सरकारनि समावबो बिथांमोनाबो मावनो मावा दासिमबो जेबो खालामाखै दा बिथांमोनहा ओरैनो माने 5 बोसोर थांबाय बिसोरनि समावबो हाग्रामानि समाव बियो माने 1 बोसोराव बे माने 2019आव बे मोनसे प्रसेसआव फैयोमोन दा बिनि उनाव बोसोरसे थाबाय बिनि समावबो आरो दा माने प्रमद बर' दैदेननाय सरकार समाव फेरेंगानि समाव दा बोसोरबा ओरैनो दिन थांबाय जेबो जायाखिसै दा बिथाङा जोंनो खोथा बायदों माने होखारगोन दा बेखौ बुजाफोराजाव माने सिफ्ट खालामनानै दोननाय जागोन ओरैनो बायदों बिसोर दोनहैफिननाय जागोन थानायनि बेब'स्था खालामनाय जागोन बिदि होनदों दा खिन्थु ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जायनाखि रुल्स बे ट्राइबेल बेल्ट ब्लक रुल्स बादिबाथ' खुनु माने जायखि एनक्ल'जार्स बिसोरखौ दस्रायाव हा नागिरनानै दोनहैफिननाय बिदि आयेन गैया बिसोर जोंनि आलासि नङा बिसोरो जोंनाव आलासि जाना थाफैयाखै बिसोर जोंनि हाखौ सेनानै लाफैदों जोंनि हायाव बिसोर इलिगेल भाबै सेनानै लाफैनानै बेयावनो आबाद मावदों बिसोरो बेयावनो माने माबाखौ गावनि माने थाखा फैसा खामायनाय गावसिनि जायनाखि जिउ खांनाय बेखौ बिसोर जोंनि हायावनो थानानै खालामगासिनो दं दा गथिखे बिसोरखौ जोङो आलासि बादि बेबहार खालामनो मोना बिसोर होखारनांगौसो जों बुंगासिनो दं आरो जुदि होखाराब्ला जुदि दोनहैनो नागिरदोंबा इमिडियेट खालामहै जों बेखौ खालामहै जों बेखौ लुबैयो खिन्थु बिसोरो अबेबा दोनहैब्ला खिन्थु बेखौ बिसोर बिथांमोनखौ साबधान होखादों जाहाथे बिथांमोनहा खुनु जायखिजाया ट्राइबेल एरियायाव दोनहैया माने अबेबा जायगायाव दोनहै जेराव ट्राइबेल मानसि गैया आरो जि एरिया ट्राइबेल साबप्लेन नङा ट्राइबेल बेल्ट एरिया नङा बेखौ दोनहै जों बेखौ बुंहैदों दा गथिखे जों लुबैदों इमिडियेटलि जों बुंहैदों बे ट्राइबेल बेल्टनि जेसेबां हा दं बेखौ माने होखारनांगौ आरो दिनै बिटिसिआ जोंनि सरकारा जुदि जोंनि माने गोरिब गुन्द्रानि हाखौ जुदि उद्धार खालामना होआब्ला सोर खालामबावनो आरो हायानो जोंनि जिबन जोंनि भबिसतआ हायानो ट्राइबेलनि भबिसत आरो जोंनि भबिसतखौ जुदि जों सरकारा खालामनानै होआबा सोर खालामफैबावनो जों खालामनानै लानांगोन दा गथिखे जों आसा खालामदों दिनै गोबां बर' फिसाफ्रा माने हा हु गैयिनि गोदाव सोराव थानांगासिनो दं गावनि हाखौ दिनै मालायनो हगारबाय गुबुनफ्रा सेनानै लाफैबाय गुबुनाव खारना थाहैबाय जोंनि माने बर' फिसाफ्रा दा दिनै बेखौबो दस्राव थानायखौ माने गभर्नमेन्ट हायाव थादों सरकारि हायाव अबेबा हाग्रा ओनसोलाव थादों होननानै दिनै होखारो होमब्लालाय बर'फ्रा बबाव थागोन ट्राइबेलफ्रा दा समाव सानैसो मोनसे सोंथि फरेस्टनि मानसिफ्रा जोंनि बर' मानसिफोरखौ बा बर' बिमा माहारिफोरखौ माने गुबुन सुबुं खालामनायखौ जों नुनो मोनदों बेथ' एक नम्बरावनो जोबोद अननाय बाथ्रा जादों बियो मोजां जायाखै गावनि बर' फिसाखौसो गावनि मानसियासो होखारोब्ला दिनै बे बर' जाथिया बहा थांबावनो दिनै बिटिसिखौ मानि थाखाय दादों फालाय बिटिसिखौ दादों बर'फोरनि माने आत्मनिरन्थरनि थाखाय बर'फोरनि माने सर्बांगिन उन्नतिनि थाखाय बर'फोरनि रैखाथिनि थाखाय बेखौ दानाय जादों गोबां सेक्रिफाइस खालामनानै गोबां मानसि जिउ गारनानै बे बिटिसिखौ दानाय जादों दा बिटिसि दानायनि उनाव बिटिसि सरकारा जुदि दिनै गावनि फिसाफोरखौ प्रटेकसन होनो नागिरयो गावनि फिसाफोरनि न'आव सावग्रासो जायोब्ला गावनि फिसाखौ बुस्रा बुस्रि होखाग्रा जायोब्ला बे बोरै बर' जाथिनि सरकार जानो हागौ दिनै हाग्रा ओनसोलाव थादों हाग्रा ओनसोलाव सोर थायाखै दा प्रश्न बे हाग्रा ओनसोलाव थानाय हाग्रा ओनसोलाव माने जायफ्रा दङ बिसोरो लिगेल ना इलिगेल दिनै बेखौ सरकारा नागिरनांगौ दं दिनै मानो नागिराखै दिनै दा दिनै मोनसे आयेन बानायदों माने भारत सरकारा जे फरेस्ट डिवेलार्स एक्ट आयेन 2006नि दा 2006नि फरेस्ट डिवेलार्स एक्ट फरेस्ट राइट्स एक्ट बेबादिब्ला ट्राइबेलफ्रा 2006सिम जायफ्रा दंफैखायो हाग्रायाव बिसोरखौ जेबो खालामनो हाया बिसोर थानो मोनो बिसोरनो हा हु हो नोङो बिसोर थानाय बेब'स्था हो न' बां माने खालामना हो गभर्नमेन्टआ जायनाखि सेंसनखौ हो लामा सामा बानायना हो दैखर बानायना हो स्कुल बानायना हो बेफोरसो सरकारनि दायित्व दा बे 2006आव जायफ्रा दंखायो नों बेखौसो बर'फोरखौ होखारबाय थायो दाख्लै चिरां जिल्लायाव जादों मायाव बे माबा बाजाराव बेयाव जायनाखि होखारदों बेथ' इलिगेलथार एखेबारे बेयाव डिअफआनो गावसोरनो बे जायगायाव थानाय मानसिफोरा 2006सिम दङ होननानै लिरना खानाय
दा 2006 बिसोर दंखाथारोब्ला नों बबे आयेनजों ओंखारगोन बिसोरखौ नोंथ' होखानाया नोंथ' इलिगेलसो मावगासिनो दं मानो ओंखारबालाय दा दिनै हरेस नों बे जायगायाव गोबां माने माबा दङ गुबुन जाथि मानसिफोर दङ जायफ्रा ट्राइबेल नङा बे ट्राइबेल नङि मानसिफ्रा फरेस्ट राइट्स एक्ट 2006 बादिब्ला बिसोरो थार्ड जेनारेसन सिगां थानाय जानांगौ बे हाग्रायाव थार्ड जेनारेसन बा मोनसे जेनारेसनाव 25 बोसोर लानाय जायो दा 25 बोसोर लायोब्ला अब्ला बिसोरनि बोसोरा जायो थानाय बोसोरा जायो 1930 जायो 1930 सिम बे जायगायाव थानाय जानांगौ 1930 आव थानाय मानसिफोरखौ माने बे जायगायाव माने दंखायोब्ला अब्ला थानो हायो खिन्थु 1930 सनसिम थानाय मानसियानो गैयाब्ला बेयाव गोदानब्ला बे उनाव फैनायब्ला नन ट्राइबेलफ्रा होखारनांगौ दा दिनै जों नुगासिनो दं बे ओनसोल बे हाग्रा ओनसोला एखे गोदान हाबनाय 1930 नङा 2000नि उनावसो हाबनाय 2006नि उनावसो हाबनाय दा दिनै बेफोरखौ दिनै जेबो खालामा बिसोरखौ होखारा जेबो खालामा दिनै जेबो खालामा बिसोरखौ बेसेबां अननाय बिसोरखौ दोननो जेबो बुंनो हाया हरेस गावनि फिसाफोरखौ होखारो न' बां सावनाय ना आलाय सिलाय खालामनाय दा बे बर' फिसाफ्रा बर्थमान मोनलाय बे रोखोम जायोब्ला गावनि फिसाखौ जे आलाय सिलाय खालामोब्ला दिनै बे सरकारनि दायित्व मामोन गावनि फिसाखौ खांनाय बे गोरिब गुन्द्राखौ नायनाय बे गोरिब गुन्द्राफोरनो हा होनाय थांनानै थानाय जिबन खालामनाय बिसो जानांगौमोन दिनै बेखौ खालामाब्लानो बिसोरबो जुदि न' बां सावै ओंखारबाय थायोब्ला बे बर' जाथिया स्टेबोल जानो हालाब्ला माब्ला स्टेबोल जाबावनो जेरैबो बेयाव थायो न' सावजायो जेरैबो होखारजायो आरो जेराव थायो गिलुं गिलुं नङा दख'ना दानसुलायनाय दख'ना बुख्लायनायसो जालायलांबाय दा मा जागोन बेलाय बेथ' अननाय बियो बेखौ निन्दा खालामो जों आरो बेखौ जानो होनो नाङा आरो बर' जाथिया सांग्रां जानांसिगोन दा जेरावबो दा दिनै बोस्रांनाय मानाय दिनै बर'नि मेगन मोदैखौ नुनानै बिसोर माने रंजागासिनो दं खुसि जागासिनो दं बेसेबां मानसि गाबगासिनो दं हाग्रायाव थानानै न' बां सावजानानै न' बां गैयिनि जि जोम सावजानानै बेसेबां दुखु जागासिनो दं दिनै बिसोरनि समाव दिनै गावस्रा माने बिदि सान्थि फैबाय गोजोन फैबाय होननानै रंजागासिनो दं खुसि जागासिनो दं माथ' अननाय बेलाय आंखाय रायजोखौ खावलायनो लुबैदों रायजोफोर दिनै रायजो राजानि मेगन मोदैखौ बुजियाखिसैब्ला दुखु दाहाखौ बुजियाखिसैब्ला जोंबो बिसोरखौ माने बोस्रांनायनि दायित्व लानांसिगौ जोंहाबो खमथा दं रायजोफोर खमथा दं जोंहाबो खमथा जाहैबाय बिसोरखौ जों होस्रांनांसिगौ दा जोंहाबो जोंखौथ' मा होस्रांनां बिसोरो जों बिसोरखौ होस्रांनांगौ सिगां जाय जाथि बिरोधि जाय जाथि द्रहि जाय गोरिब गुन्द्रानि माने बेरेखा सुथुर बे गोरिब गुन्द्रानि सुथुरफोरखौ सिगां होख्रांजोबनांगौ अब्लासो बिसोर रियेलाइज खालामना बुजिगोन बिसोरो मेगन मोदैया मा जिनिस बिखा गावनाया मा जिनिस दुखुआ मा जिनिस अब्लासो बिसोर बुजिगोन बिसोरो जेब्ला पावारा गैया गाबबाय बायगोन बिसोरो जेब्ला पावार गोमागोन गाबबाय बायगोन अब्ला दा जों बेखौनो नायनांगौ रायजोफोर नेनांगौ बिसोरखौनो जों बिसोरखौ सोगाबनांगौ दा बिसोरखौ माने जों पावारनिफ्राय होखारजोबनांगौ गासैबो थारमोना बिसोर बर' जाथिनि बिसोर सेबक नङा बर' जाथिनि नायग्रा नङा बिसोरो आरो बर' जाथिखौ बिसोर दैदेनग्रा मानसि नङा बर' जाथिनि खुनु उन्नति खामानि मावा बर' जाथिजों मावा बिसोर दुथां बिसोर बुंगासिनो दं सान्ति फैबाय गोजोन फैबाय बिराद मोजां परिबेस दा जों बादि मानसिखौ जेल जाहोबाय मिथिगौ जों मा मावगासिनो दं जों मा मावाखै बड'फा उपेन्द्र ब्रह्मन समनिफ्राय जों माने बेजों थाफानानै जों आन्दलन खालामदों जोङो थै थां आन्दलन बारसोमदों दा बिनि फिलसफिखौ लानानै जों दिनै दंगासिनो दं गेरेमसा बर' हारि दानायनि जायनाखि सान्थौ बे सान्थौखौ लानानै जों दिनै जाथिनि खामानि मावगासिनो दं जों जाथिनि खहा खालामनाय मोनसेबो जों बाथ्रा बुङा फेरलेबसो जों गाज्रि खामानि मावा दा दिनै बेखौ मिथिगौ बयबो रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोनासो दिनै मिथिया बे माने दानि बिटिआर सरकारनि इएमफ्रा बिथांमोना जेबो मिथिया दा बिथांमोना गावसोरनि भुल मावनायखौ बुंनायनि थाखाय नैबे बुंग्राफोरखौ दिनै बोरै दबथायनो बोरै नाख्रेबना दोननो बेखौ नाजायो दा जों बायदि मानसिया दिनै सिरि खोथा बुंबाय थानाय जोंखौ दबथायनानै सिरि थानो सिगिसौ खामानि सिरि थानो बेखौ नाजायो जायफोर जोंखौ माने जेल जादों आदा जेल जानो नागिरदों दा बेफोर आरो जोंखौ अनेक नुदोंना इउटिउबारखौसो बुबावनाय जाबावबाय दानिया अनेक मानसि बुनाय जाबाय सोरखौबा दाननाय जाबावबाय दा अब्ला बे मा सान्थि गैया बेनो नामा सान्थिखौ नुदों माखौ सान्थि दंमोनलाय सान्थि बेनो सोरनि थाखाय सान्थिया दा बे गिदिर कुइसन जायो दा दिनै साधारन बे माने एनडिपिनि अस्त्र गथायनो थाखायनो बिटिआर नंखाय बिटिआर सुक्ति खालामनानै एनडिपिनि अस्त्र गथायनायनि उनाव सान्थि फैबाय नों उलदामान जागोन नामा बिटिआर जायनाखि नामनि सुक्ति खालामबाय बे बिटिआर सुक्तियानो बयखौबो सान्थि गैयै खालामफिनदों खुनु इन्टेलेक्सुयेल खुनु लेखा गोनां मानसिफ्राबो सान्थि मोनाखै बे सुक्तिनिफ्राय फैनायनिफ्राय मानोना बे सुक्तिखौ लानानै जोंनि बर' जाथि गिनाय दं गिनाया जाहैबाय जोङो बिटिसि मोनबायमोन बिटिसिआ 2003 आव जायनाखि एकर्ड जादों बे 6 सिडिउल आन्दाराव जादों आरो बे 6 सिडिउल बिटिसि जायनाखि एकर्ड जादों बे एकर्डनि गेजेरजों जों मोनसे ट्राइबेलफोरनि जायनाखि माने स्पेसियेल एरेन्जमेन्ट ट्राइबेलनि थाखाय ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन जों बेखौ मोनदों आरो ट्राइबेलफोरनि थाखाय माने इमिडियेट ट्राइबेलफोरनि माने मोनथायनि जायनाखि गोहो होनाय बे मोनथाय गोहो होनाया बे 6 सिडिउलखा बेनो 6 सिडिउलानो बर'फोरनि थाखाय बा ट्राइबेलफोरनि थाखाय
फिसा मोनसे रायजो बादि मोनसे एरेन्जमेन्टखा बे स्पेसियेल एरिया माने एडमिनिस्ट्रेसन बियो स्पेसियेल एरेन्जमेन्ट बियो बेखौनो मिनि कनस्टिटिउसनबो होननानै बुंनाय जादों आरोखि बेयाव ट्राइबेलफोरनि थाखाय जथेस्थ' बेयाव माने मोनथाय होनाय जादों दा बिटिसिआबो मोनसे जोंनो मोनसे एरिया टेरिटरि जों मोनबायमोन 3059टा गामिखौ लानानै जों मोनसे एरिया जों मोनबाय बेजों जों रायजोसै ओमफ्राय जों मोनब्रै जिल्ला मोनबाय क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि दा बेखौनो लानानैसो मावनानै जादों डेभेलप जादों जौगादों दा जों बेखौ हरदोंमोन आरो जोङो बेयावनो जोंनि माने जिल्ला दानायनि उनाव जोंनो डिसि अफिस एसपि अफिस कर्ट कासारि फैजोब्बाय आलादानो जों डेभेलपमेन्ट खामानिफ्राबो जों जाबाय थाबाय बे मोनसे जोंनि जौगानायनि मोनसे बे माने 6 शेड्युलनि मोनसे खुंथायमोन आरोखि बे दा दिनै बे 6 शेड्युल खुंथायखौ जोंनिफ्राय बोरै बोखारफिननो बोरै माने दिनै माने फोजोबस्रांनो बे खायदायै कौशलै जोंनि बे बिटिआर सुक्ति खालामदों बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि 6 शेड्युलखौ फोजोबस्रांनो नागिरदों बेखायनो बे बिटिआर सुक्तिखौ लानानै जोङो दिनै रावबो गोजोननो हाया सान्ति जानो हाया बेखायनो बे गोजोन फैबाय होनना बुंनाया सुक्ति बिटिआर सुक्ति उनाव बे मिसा खोथा एखे नंखायथारो बे बिटिसिनि मोनखानाय गामिखौ दानख'नो नागिरनाय होननाया बे मोजां जाबाय नामा बेखौ दिनै कुइसन खालामनांगौ जाय बिटिसि सुक्ति खालामग्रा दानि दिफेन बर'नाव सोंनांगौ बे गामि दानख'नो नागिरनाय बे माब्रै बे मोजां जाबाय नामा बिसिनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आरो नों बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों नोङो बे माने डिसिफोरनो पावार हरनाय बेथ' नोंनि एकराव होनथारो रोखा होनथारो 6.4आव रोखा देरथारनाय एखेबारे बिटिआर सुक्तियाव जे माने बिटिआर माने माबाया डिस्ट्रिक्टफोरनो डिसिफोरनो माने पावार खमथा हरनाय जागोन आरो बे खमथाखौ डिसि मावफुंगोन बे होननाय रोखा रोखा लिरनाय दं जाबले दिनै फुङाव बर' बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो डिसिफ्रा दिनै माने 16टा साबजेक्ट 16टा डिपार्टमेन्ट लांदों दा बेफोरो गासिबो जोंहा थांजोबगोन गासिबो बिनि आखायाव थानाय नङा आरो दिनै मोनसे खोथाखौ आरोबाव जे दिनै जायफ्रानोखि दिनै बिटिआर सुक्तिनि बाथ्रा बुंदों बड'फानि खोथा बुङो बिरादनो बड'फानि आइडिअलजिनि बाथ्रा बुङो दिनै सानस्रि सानथौनि बाथ्रा बुङो बड'फानि सानस्रि सानथौ बाथ्रा बुंग्रा मानसिफ्रा दिनै बे बिटिआर सुक्तिनि बे इन्ट्रडाक्सन लिरनायावनो सिगाङावनो 9 नाम्बार लाइनाव मानो लिरबोखो जे जोंनो बड'लेण्ड रायजो नांलिया जोंनो आलादा रायजो नांला कमप्रिहेनसिभ फाइनाल सलिउसन व्हाइल टेकिं इनटेक्ट द टेरिटरियेल इंटिग्रिटी अफ द स्टेट अफ आसाम होननानै लिरदों मानो लिरबोखो जायफ्रा बेखौ लिरनानै गारबोदों जोंनो आलादा रायजो नांलिया होननानै बेनो कमप्रिहेनसिभ फाइनाल सलिउसन जाबाय होनना बुंबाय दा बेबायदि मानसिया दिनै बड'फानि सानस्रि सानथौनि बाथ्रा बुंनो बोरै समायो बोरै बुंनो हायो बिसोर अधिकार दं नामा फिसा बड'फानि बाथ्रा बुंनो बिसोर खुनु अधिकार गैया फिसा दा बड'फा होनना बुंनायनि बिसोर बड'फा फानना जाबोजोब्बाय बड'फाथ' बिसोर थोराखैमोन बड'फा जेरै बड'लेण्ड रायजोखौ नांला होनना बुंनाथ' बुङाखै बड'फा बुंदों आं थैनायनि उनावबो गावनि दायरियाव लिरना गालांदों बड'फा खौसे जानानै थानांगोन आरो अहरह बड'लेण्ड रायजो संग्राम खालामनांगोन आरो बड'लेण्ड रायजो मोनब्लासो जों गेरेमसा हारि जानायखौ जों हागोन बड'लेण्ड रायजो जुदि मोनाब्ला जों गेरेमसा हारि जानो हानाय नङा बे बाथ्राखौ लिरना गालांदों दा दिनै एथ' मोजां लिरना गालांनाय बे बड'फानि सानस्रिखौ नोङो एखे नेवसिनानै नोङो जोफ्लेनानै नोंनि बड'लेण्ड रायजो नांला लिरना गारनाय बे मानसिफ्रा बोरै बड'फानि सानस्रि सानथौनि माने माबा फल'वार जानो हायो बिसोरो बड'फाखौ फाननाय जाबाय बिसोरो बड'फानि आइडिअलजियाव गाफ्लेनाय जाबाय दाउथे जायफ्रा बे सुक्ति खालामदों बिसोरो अधिकार गैया बड'फा होनना बुंनाय बड'फा फानग्रा मानसि बिसोरो दाउथे नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों खुनु माने जों रावबो गोजोनाखै आरो गोजोननो हाया आरो बे गोजोनथ' नंखाथारा 92 जौखोन्दो बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंजाबाय होनना बुंदों बेनि सायाव मा फोरमायगोन सार दा बाथ्राया बेनो जादों बिटिआराव मा दंबालाय मावनांगौनि माथो बिटिसिआव जा दंखायो गासिबो बिटिसिआव लाबोखानाय गासिबो पावारा मा दं बिटिआरावलाय माखौ मावफुंगो आरो मावफुंनांगौ गैखाया आरो बेखौ मावफुंनांगौ होनना बुंब्लाबो जों फाबसुनानै जाबो बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौ होनना बुंब्ला खबरदार रायजोफोर आरो खुनु आफादनि बाथ्रा बुंनो मोना बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौ होननाय बे फाब नांगोन गासिबो सेस बे बड'लेण्ड रायजोआव माने जायखि सेक्रिफाइस खालामनानै थैलांनाय मुंख्लं जानाय बेफोर मानसिखौ जों माने असनमान खालामनाय जागोन सेस खालामनाय जागोन बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया माबेखौ मावफुंनांगौ फालाय माखौ मावफुंनो होनो फालाय जोंलाय 82% मावफुंदों माखौ मावफुंगो जेबो मावफुङाखै मा दं फालाय मावफुंदोंब्ला नों बे बर' रावा 82 लाबोखानाय बर' रावा बिटिसिआव नोङो अफिसियेल लेंगुवेज बर' रावा आलदा मोनसे भाषाखा दा दिनै बे अफिसियेल लेंगुवेजखौ दिनै मा खालामदों बिसोरो एस'सियेट लिरनानै लाबाय बिसोरो एस'सियेटब्ला बिटिसिआवबो एस'सियेट जाबाय थारमाने नोंना बिसोर डिग्रेस खालामगासिनो दं माखौ नोंसोर मावफुंदों फालाय नोंसोर माखौ नोंसोर दुर खालामदों फालाय आरो आलादा रायजो मोननायनि नाम्बार 1 माबायानो जाहैबाय बे लेंगुवेज माने आलादा रायजोखौ सेपारेट स्टेट इज क्रिएटेड अन द बेसिस अफ लेंगुवेज आरोखि दा बे दा दिनै नोङो अन द बेसिस अफ लेंगुवेज जायनाखि रायजो दानांगौ दा दिनै
बर' रावा अफिसियेल लेंगुवेज जाबाय जों आलदा भाषाखा दिनै बेखौ नों एक्चुअलि एकर्ड खालामना लाबाय एस'सियेट खालामना लाबाय मा जागोन बे रायजो मोननाय लामाखौ गाथेखाबाय नोङो आरो दिनै नोङो बे बाउण्डारि खोथा बाउण्डारिबो दानख'नांगौ नोङो आरो दानख'दो माखासे पार्सेन्ट दंबायब्ला मावनोब्ला बेखौ सापर्ट खालामगोन सोर मावगोन आरो बे 7.2 राव रोखा लिरदों बे माने माबा ग्रेजिं फिल्ड ओमफ्राय कास्टलेण्ड गभर्नमेन्ट लेण्ड ओमफ्राय भारानि एरिया हाग्रा बेफोराव हाबनानै थानाय जेसेबां दं बेखौ माने गभर्नमेन्टआ माने इभिक्ट खालामजोबनानै गावसोरनि दखलाव लांगोन होननानै बे खौरां लिरनाय दङ 7.2 आव जाबले दिनै बे 7.2 नि थाखाय दिनै हाग्रायाव थानाय ट्राइबेलखौसो होखारबाय थानो नागासिनो दं मेइन खार'ना बेनो दा दिनै बेफोर मावफुङाव दङ नामा बेफोर मावफुङाव दं बे गतिके बे पइन्ट आरोखि 82 पइन्ट मावफुंबाय माबाय बेफोर मिनिंलेस जेबो गैया मावफुंनायाव जेबो गैया बे बिटिआर सरकाराव जेबो गैया दानि बिटिआर सरकारा माने बेयाव सम अधिकार सम बिकास होनलायनानै माने ट्राइबेल नन ट्राइबेल खुनु फारागथि लाबोनो नागिराखै बिसोरा सम अधिकार सम बिकास नों बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बे बिटिसि आव नों सम अधिकार सम बिकास बोरै जानांगौ जोंहा स्पेसियेल मोनसे जोंनि थाखाय एरेन्जमेन्ट थाथार बियो बोरै जानांगौ बेलाय दा सम अधिकार सम बिकास हा हुनि खेथ्रआव बिसोर दिनै माने ट्राइबेल बे माबा 6 सिडुल एरियायाव जे नन ट्राइबेलफ्रा हा बायनो मोना दिनै बेखौ नायाखै बिसोरो दा रिसेन्ट जों नुबाय थादों बिसोर माने लेन्ड मेना खालामलायनानै एखेबारे हानि फाट्टा होनाय मानाय बायदिसिना एखेबारे बिदि खालामनाय दा जों बेखौ नुदों गोबां माने कास्टआव थानाय जायफ्रा नन ट्राइबेलफोर बे चिराङाव जों दा नुगासिनो दं चिरां डिस्ट्रिक्टआव बे चिरां डिस्ट्रिक्टनि गोदान एमएलए आबो थिनदों माने जायफ्रा माने नन ट्राइबेल नङा दा काश्मीराव थानाय गभर्नमेन्ट हायाव थानाय अबेबा माने दैब' एरियाफ्राव थानाय बेफोराव थानाय मानसिफोरनो नन ट्राइबेलफोरनो हा होनो थाखाय दिनै बिसोर माने प्रप'जाल हरदों दा बे बाथ्राखौ जों मिथिगासिनो दं जों बुंगासिनो दं बिदि खालामना जों चिरांनि माने जायनाखि सिडली सार्कोलनि एसटिसि दा जों बेखौ रायलायबाय बिदि खालाम बिदि मोना 6 सिडुल जानाय लोगो लोगो 6 सिडुल जानाय समनिफ्राय खुनु नन ट्राइबेल मानसिया बे 6 सिडुल एरियायाव हा मोना ट्राइबेल बेल्टआवथ' गैखाथारा मोनखाथारा बेथ' इनफेक्ट बेथ' आयेना दंखायो आरो ट्राइबेल बेल्टनि बाहेरायाव जायनाखि दङ बिसोरबो 6 सिडुल फैनायनिफ्राय हा बायनो मोना हा फाननो मोना हा मिउटेसन जाया ट्रेन्सफार जाया दा गतिके आरो बेयाव मोनसे खोथा दंबावदों बिटिसि आव जे जायफ्रा इलिजिबोल ओमफ्राय बनाफाइड सिटिजेन बिसोरसो बिटिसि एकर्ड जानायनि समसिम थानो मोनो होनना बुंदों बनाफाइड ओमफ्राय इलिजिबोल सिटिजेनफोरखौ होनना बुंदों आरोखि इन्डियान सिटिजेन बेखौसो होनना बुंदों हेबुलि बिसोर जानला मोनला नन ट्राइबेल मोनसे हा मोनलाबाय बिसोर हा नांगौ बेथ' बाथ्रा नङा दिनै बिसोरो एकदम नन ट्राइबेलबो हा होनाय नन ट्राइबेल माने माबा होनाय दा जागासिनो दं दा दिनै जा नुबोदों दिनै लेन्ड एडभाइजारि बर्ड मोनसे दङ बिटिसि आव गोदोनिफ्राय फैबाय थादों लेन्ड एडभाइजारि बर्डआ डिसिसन लायो बबे हाखौ सोरनो होनांगौ सोरनो होनाङा बिदि प्रप'जाल फैयो आरो बिसोर डिसिसन लायो एलटमेन्ट होयो बिसोरनो दा बे खालामाबालानो दिनै लेन्ड एडभाइजारि बर्डनि खुनु डिसिसन गैयासो दिनै माने सार्कल अफिसारा दिनै हा एलटमेन्ट होनायनि बेबस्था खालामगासिनो दं जों दा बेखौ मोनगासिनो दं दा गतिके बेखौ इमिडियेट बन्द' खालामनांगौ जों बेखौ लुबैयो बेखौ बन्द' खालामनांगौ बिदि होनो हाया लेन्ड एडभाइजारि बर्डआव एप्रुभ खालामना ला बबे हाखौ बबे होनाङा बेनि उनाव माबा खालाम दा दिनै बिदि खालामाबो मालायसो हा होगासिनो दं गावनि ट्राइबेल मानसिया दिनै एथ' दङ जुग जुगनो थाबोनाय बे माने माबायाव खासाफ्राव दङ गमारफ्राव दङ फिल्डफ्राव दङ ओरैनो फरायसालिफ्राव दङ सरकारि हाफ्राव दङ दा बेफोरखौ दिनै माने थाब ट्राइबेलफोरनो होनांगौ ट्राइबेलफ्रा बिसोर मोननांखानांगौखा जेरावखि थायाखै माने बिसोरनो हा होनांगौ बाथ्रा बेसो दा दिनै बिसोरखौ माने होखारनो नागिरबाय मालायसो दा हा होगासिनो दं दा बे जों दा नुगासिनो दं आरो जों दिनै बेखौ प्रटेस्ट खालामो एबसुखौ माने मा होनो अफिसियेल हान्जा जाबाय दा बिनि गेजेराव सारा मा बुङो आरो दिनै जुदि गासैबो हान्जाजों बिथांमोना लोब्बा थायोब्ला दिनै बै आफादा मा जानो हागौ सारानि सिगाङाव दाथ' रायजोफ्रा जानाखि नुगासिनो दं जा बुजिगासिनो दं बेथ' रोखाथार दानि डिफेन्स बर' दैदेननाय एबसुआ दिनै बे खुनु माहारियारि आफादनि आखुथाय बेहा गैला बिसोर दिनै गावनि माहारियारि आखुथायखौ खोमाना लाजोब्बाय बिसोरो माने फरायसा आफादनि नामाव बिसोर दिनै माने राजनिथि हान्जानि खामानि मावगासिनो दं दा बेखौ रोखा नुबाय दा डिफेन्स बर'आ माने दिनैसिम जा मावगासिनो दं बे इउपिपिएलनिसो सासे स्पक्स पार्सन सासे एडभाइजार बायदि बे मावगासिनो दं इउपिपिएलआ जुदि दिनै माबा मोनसे माने अलखद जादोंब्ला बेखौ दिनै हेल्प खालामबाय थायो इलेक्सनाव हेल्प खालामनायाथ' बेथ'
कमन जाखाबाय आरो दिनै सरकाराव थानाय बे इउपिपिएलनि सरकार बेखौ दिनै बिसोर बुंथेबाय थायो माबा मोनसे प्रब्लेम जाबा बिसोर बानस'ना बुंबाय थायो दा जेनेबा एबसुनि बे प्रेसिडेन्ट नङा बे इउपिपिएल जे सासे स्पक्स पार्सन बे सरकारनि स्पक्स पार्सन बेबायदि बाथ्रा बुंबाय थायो एनि माबा जों नुबाय थायो आरोखि दा गथे दिनै डिफेन्स बर'नि जायनाखि रल बेयो माने माहारियारि आफादनि आखु बेनाव दा गैला दा जोङो बेखौ इमिडियेटलि लुबैदों जे बियो इमिडियेट जुदि बे राजखान्थि हाबनायनि उद्देश्य दंब्ला बे राजखान्थि हाबथों माहारि आफादखौ बिदि माने राजखान्थिजों लोब्बा लाखिनानै खामानि मावथों राजखान्थिनि मोनसे एजेन्ट बादि खामानि मावथों दा फरायसा आफादा स्ट्रं जायोब्ला अनेक माने हारियाव माने जोंहा माबा जायो खैदां खैफोदफोरखौ जों सुस्रांनो हायो दा दिनै हारियाव जेरेखम खैदां खैफोद फैगासिनो दं दिनै मोनसे बाथ्रा दिनै फरायसाफोरा जों बुङा मा जागोन बेलाय दा दिनै नोङो हाफोरनि खेथ्रआव फंसे खोथा बुङासै मा बुंखो फंसे खोथा हाफोरनि बाथ्रा बुङाखै बिसोर दिनै दा 2012आव आं मोनसे उदाहरन होनो नागिरदों बे थाखिमारि गामिनि 31 घर न'खरा दिनै गुबुन हारिजों माने होखारजानानै खारबोजोबगासिनो बिसोर थाखिमारि बिलासपारा साब डिभिजन आन्दाराव बे गामिनि 31 घर बर' फेमिलिया दिनै गारनानै गामि सिद्धाय खालामजोब्बाय दा दिनै एबसुनि आन्दोलनाव जानाय घटना बियो दा गथे दिनै बिसोरो दायथ' लानांगौमोन गावसोरनि आन्दोलनाव बे जादों जितु दिनै बिसोरनि बेबस्था लानांगौ खुनु खबर लायाखै थाङाखै बिसोरो बरंसो बे मानसिफोरनिफ्राय बिसोरो फैसा माने खांनानै लायो बिसोरो दिल्लीयाव थांनो अबेबा थांनो फैसा लायो बिसोरो दा बिसोरो मा खबर दंसैलाय दिनै माने बै माने क'क्राझारनि सानजा जायो बे फ्लाइअभार सेर सेराव बिसोर दखान होनानै जायो दा जोंनि बर'आ जुदि आलादा बड'लेण्ड रायजो बिनायनि नामाव जुदि भुगिनाङोब्ला न' बां गारनानै खारनांगौ जायोब्ला हा मा जागोन बे जाथिया रायजोबो मोना फारसेथिं रायजोबो नाङानानै लिरना गारबोयो आरो जाथिबो न' बां गारना खारनाङो दा बे आरो फारसेथिं नों माने गसाइगावनि माने साब डिभिजन आन्दाराव नायदों गसाइगाव बे 7थासो गामि आरोखि बे माने सुखान बावनाय पाकियागा निलकुमारि ओमफ्राय बे 7थासो गामि दं आरोखि दा बे गामिनि बर'फ्राबो दिनै 2014आव माने सावथाल बर' जायनाखि दावराव जादों बेयाव गिनानै गासिबो खारबोजोब्बाय ओमफ्राय बे जायगायाव माने सावथाल मानसिफ्रा सेनानै लाफैजोब्बाय दिनै बे गामियाव गासिबो हाबबोजोब्बाय दा बेयाव जे बिसोरखौ दोनहैफिननांगौ बेयावथ' बिसोर जेबो फंसे खोथा बुङा जों जेब्ला जरादारि सुरक्षा मन्थ्रि जानाय माने एसडिअखौ गसाइगाव एसडिअखौ जों बुंहैदोंमोन बिथांमोना मोनसे मण्डलखौ माने इनकुवारि खालामनो थिनदोंमोन जों जेब्ला इउटुबाव बुंबाय थायो निउसाव बुंबाय थायो डिफेन्स बर्डआ एसे निउसाव बुंबाय बायदों मोनसे बे ओरैनो जास्ट खेबसे बुंनायल' ओमफ्राय जेबो इनिसियेटिभ लायाखै जेबो गैया आरो जातीय आफादनि दायथ'आ मामोन फालाय दिनै नोङो जाथिया माने आलाय सिलाय जाबाय न' बां गारना खारनांबाय बे समाव नोंसोर जुदि बेखौ नायाब्ला खबर लायाब्ला हाब मारै जागोन नोङो दिनै नोंहायखौनो माने ओरैनो बेल ब्लकनि खोथा साइकेल सालायना गिदिंखायो खिन्थु बेल ब्लकआव मा दं मा गैया दिनै जेबो खबर गैया बिसोर खुनु डाटाबो मोनसेबो गैया बिसोर खुनु इनफरमेसन गैया बे ब्लकनिफ्राय जे इलिगेल मानसिखौ ओंखारनांगौ बिनि बिसोरना इनिसियेटिभ जेबो गैया दा बे आरो न' बां गारना खारबोजोब्बाय बेखौसो दोनहैफिननांगौ बिदि जेबो गैया दा दिनै बिटिसि एरियायाव नोङो नायदो गरखाफोरखौ नोङो माबा होनो हाबाय प्रटेक्टेड क्लास होनो हाबाय आसाम गभर्नमेन्टआ नों बोरै बे गरखाफ्रा आसाम माने बिटिसिआव प्रटेक्टेड क्लास जानो हायो बोरै मोननांगौ बे ट्राइबेल एरिया बिटिसिआ ट्राइबेल एरिया बे ट्राइबेल एरियायाव प्रटेक्सना जोंसो मोननांगौ जोंसो प्रटेक्टेड क्लास मानसि जोंसो प्रटेक्टेड क्लास मानसि आरो जोंनि बादै जुदि दस्रा माने प्रटेक्टेड क्लास जायोब्ला हा जोंहालाय मारै जाबावनो जोंथ' जोबगोन ना कनस्टिटिउसनाव गैया बे प्रभिजनआ गैया सिक्सुवेलनि प्रभिजनआ बे नङा दिनै बे प्रभिजन गैयैखौबो आयेन गैयैखौबो दिनै आसाम गभर्नमेन्टआ मावनो हाबाय प्रटेक्टेड क्लास होननानै लिरनो हाबाय आरो दिनै आरो बिटिसिआबो माने बिदिनो माने गरखा सार्टिफिकेट होनो हाबाय दाना माने गरखा जायफ्रा सार्टिफिकेट दं हा मोनगोन आरोखि दा बिदिबा जोंनि अबस्था मा जागोन फालाय दा दिनै फरायसा आफाद हिसाबै डिफेन्स बर'मोनहा फंसे खोथा बेखौ बुङाखै दिनैसिमबो एफा गिदिर भाइटाल इस्यु बियो जोंनि थैनाय थांनायनि प्रश्न बियो दा जोंनि माने जायगायाव जुदि गुबुनासो प्रटेक्टेड क्लास जाफैजोबोब्ला जों सेस जागोन आरो बिसोरथ' मालाय इन्टारनेसनेल कमिउनिटि बिसोर बोरै होनो हायो दा दिनै फंसे बाथ्रा मानो बुङाखै माने गिदिर बाथ्रा दुलाराय फरायसा आफादा दा बे जाथियाव माने जायनाखि माबाफोर दं प्रब्लेमफोर दं इस्युफोर दं बे इस्युफोरखौ नांफा बेखौसो रायजोफ्रा लुबैदों बे नोंनि बे राजखान्थिनि देवानि खालामबाय थानायखौ जों लुबैयाखै दिनै डिफेन्स बर्डआवथ' एक नम्बर देवानिसो खालामबाय थायो बे राजखान्थि एक नम्बर देवानि बे दा गथे बे इमिडियेट गारनांगौ जेनुइन मानसिफोरनो होनांगौ जेनुइन फरायसाफोर होनांगौ बे बोराय हा बे फरायसा आफादाव थाबाय थानाय बे अफिसाव थायै जाबाय थानाय बे फरायसा आफादनि बे माने दैदेनगिरियानो समाय नामा गोदो जेरैमोन फरायसा आफादाव न'निफ्राय फैयै खामानि मावदों मालाय जाथिनि खामानि मावबोदों बोसोरथामखौ फोजोबदों बोसोरथाम गावनि
एबसुनि थाबखौ फोजोबनानै मालाय फरायदों गावबागाव जिबन गावबागाव केरियार बानायदों खत्थ' मोजां मोजां माने अफिसार जालांदों खत्थ' मोजां मोजां बिबान मोनदों दा दानि दिफेन्स मावब्लाबो फरायसा आफादखौ गोथारै लाखि जातीय संगठन हिसाबै लाखि बिबानखौ एंगारना हो खत्थ' मेरला गोदान गोदान गथ'फोर दंसै गोरों गोरों मानसि दंसै बिसोरनो हो जाथिनि सेन्टिमेन्टजों मावलांथों नों राजनितियाव ओंखार नों राजनितियाव ओंखार नोंखौथ' सोर बादा होबालाय ओंखार जों बिथांखौ लुबैयो आरोखि बिदि खालामजानो